Hi guys, welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअहाय बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो दे बयबो। ओमफ्राय दिनैहाय नै थास' बिथ्रि संनो मायदो आरोना बेखौनो मा होनो बिमेनु जानो गिदिर नामा बेखौनो शेयार खालामथारदो आरोना नोंथांमोनजों र' नै थास' बिथ्रिखौ दिन्थिनो आङो नै सायनानै लाबाय ओमफ्राय दा बेखौनो एवनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे थास' बिथ्रि संनायखौ आंनि नै लोगोफोर दायो मा होनो थास' बिथ्रियाव होनो थाखाय ना गोरानखौ बाहाय एवग्रोना लादो आरोना संख्रि बाय नै बेयाव दा संख्रि बाय गरनै होनो हाबाय आरो जाबाय ने रंबो नांगौ बेखौ दा थास' बिथ्रियाव होगोन आरोना ओमफ्राय फार्स्टआव बाय एवग्रोना लादो नागरान खालामनाय ना नै दा पियाज सेरबाय पियाज सेरनानैहाय बिनिफ्राय थास' बिथ्रिखौ होनानैसै आरोना ओमफ्राय बे नागराना थाङो थास' बिथ्रिखौ नै दा थास' बिथ्रिखौ होना होसिगोन आरोना थास' बिथ्रिजों ओमफ्राय आलु मटरजों होफादो बेवहाय दसे एवबाय थाबानो जासिगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बे जाबाय फालौ गोरान होना लानोसै आङो हा ओइ आं माबा भिडिअ बानायदो थास' बिथ्रि एवनायखौ दसे खोबना दोनलायनोसै आरोना लोगोफोर नै दय ना गोरान एवना दोननायखौ जाना नायनो र' माने गोथाव जादों थावदो एवनायहा जाग्रोना नायनो लुगैलायबाय लोगोफोर बेवहाय खान्थायावहाय मा होनो दोआव दै गुदुं फुदुंना लादो आरोना नङाबा थास' बिथारिया दै गुदुं होआबा मानोना दै गुसु होबाथाय बेखाय नै गेसाव बिथिंगाले दै गुदुंखौ फुदुंना लादो दा गोदौबा हैसिगोन आरोना दै गुदुंखौ बिलाहि खिथिना होबाय आखाइखौ ओरैनो सिंग्रि मोखैबो सिंग्रि मोखै बिलाहि नै थास' बिथ्रियावहा होना होबाय नङाबा मानगोन ना मोखै होआबा बिलाहिया माबा आरोना गोथां गोमोन नङा गोमोनबो थाइसे दोङो फिसा फिसा बिलाहिया मार गोखैया खयसा बिलाहियासोनो ओमफ्राय होना होदो दैखौ
दै गुदुंखौ नै होना होसिगोन दा गोदौहोगोन बारा जागोन गोदौबासो गोथाव जायो आख' थाइब्रै होदोंमोन फालौखौ दा ना गोरान एवना लानायखौहाय होनिसै आरोना थास' बिथ्रियावहाय मोदोमथोसै बाहाय होनांसिगोन आरोना दैया गुदुंखाखाय रानखालांदो होयो दैखौ ग्लब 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 फुदुंना लाना थास' होबाय एवनानै मिर्ची पाउडार रेड चिली बेखौ बाहाय होनानैसै आरोना कालार जाथो जासिगोन जां ने जासिगोननो थास' बिथरिया मोनसिगोन मोनबाथाय जानोसै जानो लुगैसोबाय नै लोगोफोर थास' बिथारिया मोनबाय ओमफ्राय नै टिफिनावहाय सारायनिफ्राय बेयाव खांना लाबोबाय आरोना ओमफ्राय दा जानोसै र' ओंखाम खुरनोसै आङो जागोन ना खामा नायलाय जागोन फुंनिनो दै ओंखामा फुंनिसो फुंनि थास' बिथारिजों जानो नायदों संख्रि थेमाखौ लाबोजादोंलै आङो ओइ कालारनि मखौनो लानोसै र' बे संख्रि थेमालै लाना फैजा गोजाननिफ्राय ओंखामखौथ' लाबाय जायो आंनिया थास' बिथारिबाथाय ओंखामा बाहाय बारा हाबो आरोना गोथाव नाङो थास' बिथारि ओमफ्राय नै बेवहाय लानोसै आं थास' बिथारिखौहाय संख्रि लानोसै संख्रि खालानि मुखौनो लानोसै आं नै लोगोफोर दायो जानोसै फुंनि ओंखामखौहाय थास' बिथारिजों ना गोरानजों ओमफ्राय आलुजों जाना लानोसै आरोना
लोगोफोर दायो फुंनि ओंखामखौहाय थास' बिथारिजों ना गोरानजों आलुजों जाखांना लाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो ना नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदे आंनि लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदे बयबो साबस्क्राइब खालामालासिनो थांनाङा दे नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय